Hello लोगोफोर खुलुमबाय गुड इभिनिं लोगोफोर नोंथांमोना माबोरै दङ खोन्थाहरदो लोगोफोर अननानै आरो गिबि गिबियावनो आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरनायनाय जाबाय लोगोफोर मुसारिबो जि गाज्रि उनथिंजाय इगनर खालामदो लोगोफोर बेखौ माबोरै दं लोगोफोर नोंथांमोना आसा खालामो मोजां दङ आंबो मोजां दं लोगोफोर आं ओरैबायदि भिडिअ खालामनो कन्टेन्टथ' गैया लोगोफोर माने थेवबो एसे रायज्लायनो साननानै आङो दिनै एसे टाइम मोननायखाय भिडिअ खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर जोङो दा दखानाव थांनो नागिरदों नै बिखुनजो फै रायज्लायनो माने बिखुनजो फैदों बिखुनजोजों थांफानोसै आङो दखानावहाय साहा लोंनो लुगैदों आरोना पकरि जानो लुगैदों गुदुं गुदुं बिराद खामानि बिजि जानानै दङ लोगोफोर जोंहा न'आवहाय लोमजानायबो मानायबो जोबनो थांला बोथोर थान्दाबो बारा ना ओंखायनो ओमफ्राय न' बांबो सिफायनाय मानाय बिराद खामानि जादों जोंहा ओमफ्राय न'आनो बानायनाय जाजोबाखै लोगोफोर थेवबो जोङो ओरै बेयावनो थाफैथ'नो गोनां जाबाय आरोना नै बाहाय आरो मैया ओंखाम संग्राखौबो सिफाय बावदोंसो लोगोफोर बिराद खामानि बिहिर जादों लासै लासै मावलांसै होननानै माने सिफायग्रोनाय जाबाय ओमफ्राय खामसालि बानायनो नागिरदों नालाय लोगोफोर ओंखायनो माबाखौ ओंखाम संग्राखौहाय मैया सिफायनाय जादों आरोना लोगोफोर बेनो टाइम मोनाखै आं भिडिअ बानायनो दा बेस्थ' दिनै सानडेखायसो नै दाहाय टिउसनबो गैला नालाय ओंखायनो आङो दिनैहाय बाजार खालामनानै लाखानोसै आरोना मिस्ट्रिफोरबो फैगोन नालाय साननैसो थानानैनो ओंखायनो खरस नांगौ जायो मैगं थाइगङाथ' जेबो लाबोनांगौ गैया दाखालिनो लाबोखाबाय आङो थेवबो एसे खामानि फिसाबो दङ बेजोंनो लोगोसे साहा लोंनानै फैफानोसै आरोना लोगोफोर मुसारिनि न'आनो जाजोबाखै लोगोफोर दरजा खिरखिखौनो लागानो हायाखै थेवबो जोङो थाफैथ'बाय जायगानि अभाबाव जोंबो थांबाय थानि लोगोफोर बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नै लोगोफोर दाखालि लायनाया बेखौ आं ओरै होनानै दोनथ'बाय ओमफ्राय दरजा गैया लोगोफोर खिरखिबो गैया होथ'नो हायाखै नैबेयाव आन्था होथ'दों आरो बेखौनो ओरैनो टेम्परारि माने ओमफ्राय नैबावहायनो आरोना माने मैया सिफायनाया बेनोमोन लोगोफोर जोंहा बेहाय ओंखाम संग्रा बोराय दंमोन आरोना सिफायबाय बेहाय खामसालि बानायनो नागिरदों नालाय ओंखायनो सिफायथ'बाय आरोना जायगायानो जाया लोगोफोर जोंना गंसे सिफायबासो गंसे बानायनो हायो आरोना जे बाला अन्थाइ लामायाव गारलाबायना दोनजोबदों नै इथाबो दङ बेयावहाय खामसालि बानायनोसै आरोना बेनो लोगोफोर जोंना न'आ गोबाय गिजि नै नानि आयै फैर' थांबाय थानोसै दोनथ'नानै थांना फैनोसैलाय दसे लोगोफोर आंना गन्थङा माबा जादों मा जादों आंबो मिथिया दाखालि आसुगुरसो बौनायमोन ना मानायमोनथाय नानिनि थांदो बै जेबायदि नुनाय दंफाङाव हाबसोना थादो थां बै जियाव दाउ हाबगोन बाहाय थां मा बिफां होनोथाय बेखौ बे बेन्दोंखौ गारलाबानो जायो होननो थाङोनो गारलाबानो दाउ बेमाराव बिखुनजोफोरजोंसो आलासि जायो माबा आलासि जायो दखान जायो लोगोफोर आंहा बिखुनजोफोरजोंसो बिजावजालिफोरा मालाय रावबो फैया आं बायदि देवानि गैया आंहा बिमाजोंसो थाङोहाय लोगोफोर नै जोंना ओरै गामियानो खावसेल' थांबाय थानोसै हारसा गामियावसो लोगोफोर दखाना बाजार खालामनानै फैबाय लोगोफोर नै साना नायदो बेलासियाव माबायदि जादों मा मैगं लाखो मा बुस्थु मोनदों नालाय मिथायाव मा बुस्थु मोनदों खोन्थाबा जाबाय लोगोफोर नै जों मैगं लानानै फैबाय नै नै मिथायाव मोनदोंनो मा मोनोथाय माबा एम्फौबो मोनलाबायबाय लोगोफोर न'आव थांसै ओंखाम ओंख्रि संसैलाय लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बावनो फोजोबथ'नोसै भिडिअ खालामनोथ' जेबो जाहोन गैयामोन लोगोफोर नोंथांमोनजों एसे सावरायनो लुगैनानै भिडिअ खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर गाज्रि दामोनसै आं दिनैनि भिडिअखौ बाहायनो फोजोबनोसै लोगोफोर ओंखाम ओंख्रि संहैनोसैलाय न'आव थांनानै बोरायाबो फैसिगोन मोनाबाय मोनानाया थेवबो नै सानानो दाबो आसुरित